Hello everyone, this is Birjoy Brahma. आङो दिनै मोनसे सांग्रांथि बा मेसेज टाइपनिसो बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंनि सोलिफुनाय युथ्सफोरनि सोमोन्दै। बे जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै ससियेल मिडियायावहाय जायफ्रा पार्टिसिपेट खालामदों बैसोरनि सोमोन्दै। दिनै जोंनि ससियेल मिडियायावहाय पार्टिसिपेट खालामनायनि लामाया माखासे साइडजों थांगासिनो दङ। दिनै मा होननांगौ गोरोन्थि लामाजों थांगासिनो दङ। आङो एसे आन्दाज खालामदों, नोंथाङाबो हयथ' आन्दाज खालामबा मिथिगोन। दिनै जोंनि गोबां युथ्सफ्रा बा कन्टेन्ट क्रिएटरफ्रा इउटुबानो जा बा फेसबुक जा आरो गुबुन ससियेल मिडिया प्लेटफर्मसावनो जा, बिसोरो दिनै भाइरेलनि फारसे गोसो होदों। माबायदि भाइरेल? दिनै सोरबाया गावखौबो भाइरेल खालामनो नाजादों। भाइरेलनि हिसाबै बुङोब्ला बियो मोजां जा बा गाज्रि जा, गावखौ सोरबायाहाय बांसिन गाज्रिनि फारसे भाइरेल खालामनो नाजानाय जोङो नुदों। आरो गावखौ बेबायदि खालामनानै साबस्क्राइबार गेन खालामनाय बा भिउज गेन खालामनाय बा गावखौहाय फेमास खालामनो नाजानाय, दिनै जेबो मेटारखौनो सानाखै जे सोरबा युथ्सफ्रा जोंनिया गार्लसानो जा बा बयसानो जा जेबो मेटारखौनो खालामा जे जोङो माबायदि लेंगुवेज बा माबायदि बाथ्रा बाहायोब्ला दिनै ससियेल मिडियायावहाय जोंखौ हार्म खालामगोन बा हार्म खालामनाय नङा, बैखौ सानालासिनो डाइरेक्ट पार्टिसिपेट खालामो आरो गोसोबायदि गावनि साननाय मथे बिसोरो बाथ्रा बुङो बा कन्टेन्ट क्रिएट खालामदों। दा बैफोर खामानिफ्रा हयथ' जोंनि इयुन जेनेरेसनखौ सानसे मिसलेड खालामगोन। बेखायनो आंनि दा नोजोरा बेनो जे जोंनि कन्टेन्ट क्रिएटरफ्रा बैनिफ्राय जेन गोजानाव थायो, बेखौ खावलायबाय। दिनै सोरबाया भिउस लुबैनानै बा साबस्क्राइबार लुबैनानै सोरबा सासे मोजां मानसिखौनो जा सोरबा गाज्रि मानसिखौनो जा बिसोरो बैसोरनि सायाव कन्टेन्ट खालामनानै गाज्रि रोखोमनि कन्टेन्ट खालामनानै मा खालामो, गाव गावनि भिडिअसफोरखौहाय नायजानो लुबैनाय, भिउस मोननो लुबैनाय आरो साबस्क्राइबार्स मोननो लुबैनाय बे जानानै फैगासिनो दङ। आरो इउटुबाव गोबां दिनै क्रिएटर ओंखारदों। बै क्रिएटरफ्रा बैफोरखौनो दिनै इयुनावहाय लायै मा जाबोगोन, बांसिन हयथ' गाज्रिया जोंनाव जायगा मोननो हागौ। आरो बेखायनो आंनि खावलायनाया बेनो, जोंनि मोजां जायफ्रा इउटुबार दङ, गोबां साबस्क्राइबार गोनां बा गोबां फलोवार्स गोनां, बैसोरो जेन बैफोरनि फारसेबो मेसेज होयो। आंनि खावलायनाया बेखिनि, जोङो जेब्लाबो साबस्क्राइबार जा बा गावनि कन्टेन्टखौ भिउस जाजानो लुबैनाय बैनि फारसेल' जेन थाया, मोजां मेसेजबो होनो नाजायो। आंनि खावलायनाया बेखिनि। आरो बेजों लोगोसे मा खालामनाय, सोरखौबा गाज्रि बिमुं सोनानै मोनसे भिडिअ खालामबाय आरो बिनि उनावनो एखे टपिकनि सायावनो एखे मोनसे गावनि भिडिअनि सायावनो एप'ल'जि खालामफिननाय बा निमाहा बिफिननाय, बैफोर मा मिनिं खोन्थादों बा मा भेलु दं बेयावलाय? जे गावनो कन्टेन्टखौ क्रिएट खालामदों आरो बिनि उनाव बे गावनि कन्टेन्टआवनो हयथ' माबा मोनसे बिफिननांनाय, एप'ल'जि खालामफिननाय बा निमाहा बिफिननाय, बे मा कन्टेन्ट जाखो? नोंथाङा बेबादिजों माबादि मेसेज होनो सानदों सुबुंनि बेलायाव? सुबुंफोरनो मा मेसेज होनो सानदों? जेबो गैया, माने जेबो भेलुखौनो नुहुरा नोंथांनि कन्टेन्टआव। जुदि सोरनिबा गोसोआ बेबायदि थांदोंब्ला आङो मिन्थिगौ बेयाव माने जेबो भेलु गैया। जास्ट बेनाव जेबो मटिभ गैया, माबा मोनसे बेहा मिशन गैया। जास्ट ओरैनो गावनि गेइननि थाखायल', गावनि मोन्थायनि थाखायल', गावनि मोनगोनखौल' नुहुरनानै हयथ' बिथांमोना क्रिएट खालामदों। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, रावनिबो सायाव नेगेटिभ जेन मेसेज क्रिएट खालामा, नेगेटिभ कमेन्ट्सफोर लानानै भिडिअफोरखौ बा कन्टेन्टफोर क्रिएट खालामा, बेखौ खावलायबाय। जाय खामानिया जोंनि फिउचार जेनेरेसनखौ गाज्रि खालामनो थांगासिनो दं, बैफोर खामानियाव जेन आखाइ होआ। आंनि खावलायनाया बेखिनि। मानोना जोंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै गोबां फैगासिनो दं। बिसोरनि गेजेरावहाय दिनै इन्टारनेटनि बेलायाव बिसोरो बहुद एक्सपार्ट जानो थांगासिनो दङ। आरो बिसोरो सानसे मा रोखोम खामानि हमहैगोन, हयथ' नोंथांनि बेबायदि गाज्रि खामानिखौ नुयोबा बिथांमोना सोलोंगोन। आरो फारसे मा, गावखौ दिनै गाज्रि रोखोमनि भिडिअफोर खालामनानैबो सोरबाया भाइरेल खालामनो नाजायो, फेमास जानो नाजानाय गोबां जोङो नुबोगासिनो दङ। आरो माखासे सुबुंफोरखौ नुनानै सोरबाया दिनैहाय फल' खालामदों आरो उमुगा दिनै बेबायदि जाबाय, बिथाङा सासे भाइरेल जानाय सुबुंमोन, ओरैबायदि जादोंमोन, खिन्थु दिनैहाय फेमास जाबाय। नंगौ, बेबायदि जायोब्लासो जोङो मा इउटुबाव बा ससियेल प्लेटफर्माव
जोङो ससियेल मिडियाफ्राव फेमास जानो हायो नामा नै बैफोर मोनसे ट्रेन्ड सोलिनाय बायदि जादों दिनै आरो बेखौ सोरबाया हमनो नागिरदों दिनै जुदि बेबायदिनो जुदि जालांबाय थायोब्ला जोंनि गेजेराव हयथ' सानसे समाजा मुगैथाव जाहैगोन सोरबाया जाबाय जानानै थांबाय खिन्थु जाफ्लांदोंबो जानो हागौ जुदि बै जाफ्लांनायफोरखौनो सोरबाया आंबो जाफ्लांनो आंबो बिदि खालामनो होननानै सानोब्ला निस्सय बेयाव माने फिउचारखौ नुहुरा आरो सानसे सौथुगोन होननानै आङो मिथिगौ एबा साननो हायो आरो जोङो बिजिरनो हायो आरो दा खावलायनाया बेनो आंनिया कन्टेन्ट क्रियेटर बिथांमोननिसिम बा ससियेल प्लेटफर्मावहाय पार्टिसिपेट खालामग्रा बिथांमोननिसिम जाहाथे नेगेटिभ मेसेजफोरखौहाय स्प्रेड खालामनो नाङा आरो सोरनिबा सायाव गाज्रि कमेन्ट लानानै गाज्रि मटिभ लानानै जे भिडिअ खालामनाय बैफोरनिफ्राय जेन गोजानाव थायो सानसे हयथ' हार्म खालामनो हागौ जोंखौ एबा गावखौनो हार्मबो खालामनो हागौ जाहाथे बेखौ बयबो गोसोआव लायो जोङो मिथिगौ बेबो जे इउटुबा मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जोबोर मोजां प्लेटफर्म जेराव जोङो फारफ्रोमबो बिथिङाव एक्सपार्टबो जानो हायो सोलोंनो हायो फोरोंनोबो हायो नोंथांनि रोंनायफोरखौ नोंथांनि टेलेन्टफोरखौ दिन्थिनो हायो दिनै बे इउटुबजोंनो गोबां सुबुङा गोजौ मान थाखोनि दिनै खामायनोबो हादों सोरबाया आरो जिउ खांगासिनो दङ मोजां आरो गावनि रोंनायफोरखौ गावनि रोंगौथिफोरखौ दिनै इउटुबनि गेजेरजों होनानै दिनै गोबां मानसिया गोजोननाय मोन्दों बा सेटिसफेक्सनखौ मोननो हादों दा जोंबो बा नोंथाङाबो इउटुबाव सासे मोजां क्रियेटर जानोब्ला हयथ' इउटुबावहाय मोजां कन्टेन्टफोरखौ क्रियेट खालामनांगोन सानसे नोंथांनि फल'वार्सफ्रा नोंथांखौ जायफ्रा फल' खालामो जाहाथे बैसोरो मोजां गियानफोरखौ सोलोंनो हायो नोंथांनि जास्ट दसे समनि मोजां मोननायनि थाखायल' जेन जानो हाया मोजां गियानखौ मोननो हायो मोजां सोलोंथाइ मोननो हायो बैफोरखौ जेन जोङो स्प्रेड खालामनो नाजायो दा आंनि भिडिअनि आसोल उद्देस्यआबो बेनो जे आङो बोरैहाय मोनसे मोजां मेसेजखौ सुबुंफोरनि गेजेराव होनो हागोन आरो दिनै जोंनि इउथ्सफोरनि गेजेराव सोलिनाय जे जायफोर ससियेल प्लेटफर्माव बाहागो लागासिनो दङ बैसोरनि सायाव बैसोरनि खामानिफोर दिनै सोलिनाय गोबां सुबुंफ्रा दिनै हयथ' जोंनि इउथ्सफ्रा बुजिया इयुनाव मा जाहैगोन गेजेर ससेयाव मा जागोन गाव मा पजिसनाव दङ मा स्टेजाव दङ बैफोरखौ सानालासिनो दिनै हयथ' मोजां नलेज लायालासिनो भिडिअ क्रियेट खालामदों आं बैसोर बिथांमोनखौ खावलायदों आरो जे मोजां नलेजफोरखौ जेन होनो नाजायो नेगेटिभिटि जोंनि गेजेराव स्प्रेड खालामनायनिफ्राय जेन गोजानाव थायो बेखिनिखौ खावलायबाय इउटुबाव नोंथाङाबो सानसे मोजां बिमुं मोनहैनो हागोन गोबाङा बिमुं मोनहैनो हागोन आं बेखौ नोजोर बोहरनानै जोंनि इउथ्सफोरनि सिगाङाव बेखिनि बाथ्राखौ खावलायबाय जाहाथे सोरनिबा जाफुंसारनायखौ नुनानै बा सोरनिबा दावगोनायखौ नुनानै बैफोरबायदि खामानियाव जायफ्रा समाजाव बेरेखा बैफोर खामानियाव जेन डाइरेक्ट इनभल्भ जाया आं बेखिनिखौ खावलायबाय आरो गावनि केरियारखौ गावनि मा होनो बेखौ सोलिथायखौ जेन मोजाङै लांबाय थायो आङो बेखिनिखौ खावलायनानै आंनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय दिनैनि थाखाय स' थेंक इउ नोंथांमोना जुदि बेबायदि कन्टेन्ट बेबायदि मेसेजखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौहाय शेयार खालामबानो जाबाय लाइक खालाम आरो गोदानब्ला जुदि आंनि चेनेलावहाय बा आंनि भिडिअखौ गोदान नोंथाङा जुदि नायग्राब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आंनि खावलायनाया बेखिनि थेंक इउ